एन्ट्रि खालामखांबाय एन्ट्रि खालामखांनानै फैबाय जों नै भुटानसिम जाबायना बे আপোনালোকে ঘুরবা আইছে ভুটান बे भुटान जाबाय sudah hari
लोगोफोर भुटान सोर सोर फैफेराखै मालाबा फैनानै नायफै बिराद मोजां नुयो मबाइलनिफ्राय माबायाव साबसिन नुयो स्रा स्रानो बिसोर बिदिखौनो खुलुमो नै जेवारि बाथि सावलायदों हाजो मोनफैबाय नै गोजौजोंसोमोन ना हाजोनि अन्थाइ बिलाइ गोरानखौनो जाबाय बायनानै थाङो नै भुटान सिख्लाफ्रा मा गोजौआव न' दं नामा गोजौआव न' दंथ' हनै गोजौआव न' दंमोन नुहुरला फैलायनाय लामा मन्दिरसो खोमा थांनाय जागौसोमोन नामासि हनै बावबो सान्दुङावनो जिरायलाजोबदों गोमो गोमो गाननानै मा जादों बैयाव सान्दुङावनो जोब खावथां खावथां जिरायजोबनाय बैयाव न' होथेदों न' होथेजोब्बाय स्कुल ना मा गोमो गोमो गानजोबनाय जेरै बे माबायाव नुयोना बेबायदि जानो खुंफु फोरबो जानो हागोनहाय गोजौथार दासो खांग्रांबाय मबाइलानो नोगोर साइसलै जोंथिंबो जायगाया नोगोर मोजां आसामनि बेखौलाय मा खामायनाय सोरनो थौसि जोंहा आइ जोंहालाय थौसि दंखायोना नै नैबेयो नाय जानो ना आं माबा बायदि नुबाय खान्थाल फिथाइ बिबार बायदिसो नुबाय आयु बानलुआ मा रोखोम नायफैलाय बानलुआ जों होननाया जों नायनाया मा होनो गारियाबो इयावसो दै गैयाना दै मोनाबा थैयो बे बुस्थुआ सोरबा सस्रमा बावलांबायहाय बेफोरखौ नायनायावनो बे खावांखौ लानोसै लानानै किफोना दामाबाय